Pati yakar phani no khabai khubai lam sogo. Pati yakar phani no khabai khubai lam sogo. Yakar phani pati no khabai khubai lam sogo. Ubagraki. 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 Tini borok norok kisus khonagi khnaka. Borok ichai ke thai. Borok ekothay saka puila saka जों तिप्रसाना हामजागो थायो तारमाने तिप्रसानि बागै तिप्रमत सामुं खायो आबुनि उद्देश्य जतनि बुखाव जतनि जागा अब छि थाका अब क्लियर कुबुइनि जागा तनाय दफाना हामजानाय साबो तिप्रमत आबुनि बागैनो दफाना हामजाय बर फायो बरनि बाय आं हामबाय जानो दिनै ब जागानि फायगा आबु बनस बरखौ गया किन्तु बरक नायखा जे तिप्रमत हनो रागरिमि आंके तिप्रसारो रागलिया सुजाको आउनि बागै से बरक तिनि तिप्रसाना हामजाय सामिनि कारणे बरना आंब्लायके हामबाय जानोगो जतनि बागै अब तिनिनो बो मेसेज संथ हामबाय बरनि 15 परिबारनि 38 भोटार थिका जोंनि होया बरनो बरक जोंनि हरि जयन भयो अब से सबसे बरक जोंनादि बरनो जे अनरेबल इयाम बटंगो फरियान मानो बरक सुनो रिहरी देखाय नम सुनो बरक सुनो रिहरी जयन रुफादि जयन ना फैदि जन सहयोगी तांना हिंदिन अम हाइकासा लामा चिनि बुबाग्रानि नेतृत्वे दफानि सामुन राग्रना हिंके बुबाग्रानि जे यातन बुबाग्रानि पार्टी बुबाग्रानि थानसा नि इमां एवं तिप्रा मथानि जे इमां आबनो जों राग्रना नांनाय आबन बागै बर राग्रनानि बागै फैयो आबनो सानमुक्त दीर्घ दिनि जारा बंचित तनाय बरक आरो जागा खोना जागी एकथाय नेतार बरनि खुनजुरा बरनि कबनो खुनजुरा हाबजागलिया हासे हाबलिया माने ओ तम हना आबनो कैसा तंबले गान पारिले माजी हाला हायनि बरक साउसनो आबो चिनि कोगिया बरक साउ हेंका बा बरक खाजाक सुकापो हायनि बरक चिनि आरो फाइल नमचु सुजाखे आबुसिन तिनि मेसेज आबु हाय दुना जों तिनि अलिंगपारा कायसा 15 परिबार बीजेपी नो याकारै त्रिपुरा मथालो जों जयन थेकेहा खायफाय मानि कारनहा जों दीर्घ दिन जिनि जे इ लामा कम से कम 30-40 बছর तो थेकाहा जों एकदम ताहनाय वंचित लामानि बागै हिमानि थांनि एकदम चिनिपारानि बागै एकदम वंचित बिनि बागै जों तिनि सार एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा और तिनि इएम मैडम दुली रियां बंगनि मानजामुबाय जों तिनि 15 परिबार बीजेपी नो याकारै त्रिपुरा मथागो जों जयन थाइपया जों तिनि चिनि बुबाग्रानि थानसानि बिसिंतै ताइ चिनि मेडामनि दागि मुंबायखे जों खायसा तिनि सालका करबुक बिसि अलिंग्र पारावो खायसा जों चिनि युद्ध कष्ट खायमानि बिसिंतै जों तिनि विभिन्न पार्टीनि फायनाय 14 परिबार 15 परिबार 38 बुटार जों चिनि थानसानि मारिव बुबाग्रानि फान बायखे चिनि ताइ मेडाम दलिनि फान बायखे जों तिनि साक्तार मुंबाय तिनि जों थानसानि मारिव तो फैनाय चिनि प्रिपरेशन उंजाखा जों जे कয়েক दिन आगे जों ना मानि ताइबो कतरंना तंगमानि किन्तु किसुता चिनि प्रोग्राम रकनि क्षेत्रेव जों आसिता मालिया किन्तु सक्सेस नंखा प्राय एक सप्ताह धरे जों प्रिपरेशन नालाय मानि चिनि वाइटेब रिजनल कमिटि करबुकनि इंगैनाय जों बसखांगो गोबांमा जों पदक्षेप नानाय चिनि बसखांगो जों 30 तारिख नाना तंगमानि किसेटा चिनि अफिशियल प्रोग्रामनि बागै जों हल रकमालिया चिनि करबुक मार्केट बातासलो जों 2 हयते 3 तारिखनि बिसिङाव एकदम कतर के चिनि वाइटेब करबुक रिजनल कमिटि नि अंगैनाय चिनि सारा करबुक डिविजन नि जों चिनि युथ न जों कायसा कतर के जों कायसा प्रोग्राम खायनाय चिनि संगठननि बसखांगो जों बायके थानसानि मारिनो चिनि तिप्रासारावनो तो फाइनमान चिनि बुबाग्रानि नेतृत्वे आबो जों वान सलाय दंगो ताइ स्टेप के जों चिनि ओरिजिनल कमिटि नि अंगैनाय चिनि तिप्रा मथा वाइटेब बुबाग्रानि पिदुमा बिसिंगै जों चिनि सारा चिनि करबुक डिविजन एन्टायर करबुक डिविजन चिनि युथ दंनो जों थानसाव तो फाइनानि हनाय जों चिनि मेन लक्ष्य चिनि बुबाग्रानि लगि दंनाय चिनि वाइटेब रिजनल कमिटि नि जे समायतामो बिनि